गोनां प्रमद बर' सारनि मोनसे हुंखि होनाय थाबैनो जानांगौ बे बाथ्राखौ बुंनायनि थाखाय बै बुंनायखौ लानानै बिथाङा बै अडिअ क्लिप्सखौ लायै बिथाङा प्रग्रामावहाय मा होनदों दामै दामै प्रग्राम खालामनायखौ जों नुनो मोनदों। लाजिदो प्रकाश बोरमा पान्ता दिनै नोंथांमोना लाजिनांगौब्रा दिनै महिलारि सारनि दैदेननाय बिटिसिआ माबायदिमोन आरो नोंथांमोननि बिटिआरआ माबायदिमोन दिनैसिमबो सिन्था खालामाखिसै नोङो प्रकाश बोरमा पान्ता मालाया दिनै बुजियै सिन्था खालामनो रोङै UPPL दोलोखौ नागार मानि BPF दोलोआव मानि बै एन्जरफोर होसोजानानै होंगो दोंगो गुदुङाव हाबनाय बेफोरबायदि दिनै हाबगासिनो दं। नाथाय नोंहा दिनै मा जागासिनो दङ मानि बै प्रमद बन्दुनि खि गोरानखौनो जानानै बे अबस्थायाव फैलायनायखाय आरो स्करपिअ बायनानै हरजालायनायखाय दिनै मानि नोंथाङा आरो गोदान मानि बेफोरबायदि ससियेल मिडियायाव ओंखारलायबाय आरो नङा होमब्ला जोब्बाय प्रकाश बन्दु नोंसिनि बै समाव थगायनाया दिनैहाय मानि जोबथा लामायाव फैबाय दिन्थि जोबथा लामायाव आगान सुरबाय होननाय बायदि बै थियाटारफोरनि बायदि आरो लाजिनांगौ दिनै गादिनि थाखाय प्रमद बन्दु बिथाङा रायजो राजाफोरखौ मा थगायाखैमोन नोंथाङा बेखौ गोसोआव दङ। न'खरे न'खर साख्रि होनांगौमोन ओमफ्राय बेफोरखौ होबाय प्रकाश आरो गोबां गिदिर कमिटमेन्ट होदोंमोन आं बेफोरखौ दिनैनि दिनाव बुंला मानि साफ्रोमबो रायजो राजाया मिथिखायो नालाय मोनफ्रोमबो भिडिअ'आव बैफोरखौ बुंब्ला गाज्रि खोनायो। दा दिनैनि दिनाव नों बायदि मानसियासो दिनै साननो रोङाखिसै मानि थाखाय साननो रोङाखै जिहेथु दिनै नोंथांनि खि गोरान होग्राया बै प्रमद बन्दुआनोब्रा जेखि जाया मानो गाज्रि खामानिबाबो ओरैबायदि बुं होनबानो नोंथाङा बुंनांगौ नङा होमब्ला दारसारा नोंथांनाव जेबो नलेज गैया जोंनि हारिनि जाथिनि आरो नोंनाव बर' जाथिनि थै गैया प्रकाश पान्ता फाग्ला सोलायबा सोलायदो आरो सोलायाबा बे प्रमद बन्दुनि हिनजावखौनो नेग्रा जादो बन्दु दारसारा जेबो खामानि गैला नोंथाङा। दिनै प्रमद बर' सारा बै बिटिआर एकर्ड लाबोनाय बिटिआर एकर्ड खालामनाय एनडिबि दैदेनगिरिफोरजों ज' जानानै लाबोनाय बै एकर्डखौ मा होनदों बिथाङा आं मावा आं सरकार फैयोब्ला बेखौहाय इमप्लिमेन्ट खालामा। दा नैबे समाव जेनाखि बिटिआर सान्थि सुक्ति बे बिटिआर सान्थि सुक्तियाव एनडिएफबि बिदा फंबायफोरनि मुंखौ लगायनानै बरनाम होयैयानो मोजां होननानै आं सानो प्रकाश बन्दु मिथिबाय। दिनै एनडिएफबि बिदा फंबायफ्रा जुदि नैबे बिटिआर सान्थि सुक्तिखौ जुदि एग्रिमेन्ट खालामनांगौमोनब्ला बेफोर एग्रिमेन्टआ दिनै माने लरग' थरग' जानाय नङामोन। सोरबा एनडिएफबि बिदा फंबायफ्रा दासिमबो जेल खानायाव थानांनाय नङामोन। सोरबा रन्जन दैमारि सार बिथाङा जेलाव दिनै थाबाय थानो गोनां जानाय नङामोन। आरो गोबां एनडिएफबि बिदा फंबायफ्रा दिनैसिम थाखा गैया फैसा गैया मालायनाव बिबाय माने केस सलायनांगौनि गोनांथि फैनाय नङामोन। नाथाय दिनै प्रमद बन्दुनि सुक्तियावसो बेफोरबायदि जानो गोनां जादों। बबेबा बिटिसिनि पावारखौ आसाम स्टेटजों लांफिनजानांगौनि प्रश्नबो फैनाय नङामोन। आरो दिनै जोंनि हारिया सानफा एफा माने नासयजानाय नाख्रेबजानाय माने बै समखौ जोङो नुनाय नङामोन। एनडिएफबि बिथांमोना जुदि सुक्ति खालामनांगौमोनब्ला दिनै प्रमद बन्दु बिथांनि जेनाखि सुक्ति बे सुक्तियाव जों दिनै मा नुनो मोनखो प्रकाश बोरमा पान्ता आं नोंनाव सोंबाय मोजाङै नोंथाङा बिनि रिप्लाइखौ होनांगौ। आरो दिनै होनदों बिटिआरखौ मानाव गेदेर महिलारि सारा सरकाराव फैयोब्ला इमप्लिमेन्ट खालामा नङा होमब्ला। दा आंनि मथेब्लाबो इमप्लिमेन्ट खालामा। जिहेथु मानो खालामा बिटिसिआव जेसेबांनाखि पावार दं नैबे बिटिआरआव बेफोरबायदि पावारा गैया। जोंनि बर' जाथिनि रैखाथिनि थाखाय जेसेबां बिटिसि एग्रिमेन्टआव पावार दं नैबे बिटिआर एग्रिमेन्टआव बेफोरबायदि मोनसेबो पावार गैया। जायनि थाखाय दिनै आसाम स्टेटजों मोनफ्रोमबो पावारा दिनै एसे गाबोन एसे लांफिनजादों। बेफोरखौ
गोसोआव दं प्रकाश बोरमा फान्था दिनै एनडिएफबि बिदा फंबायफ्रा जुदि सुक्ति बानायनांगौमोनब्ला बेफोरबायदि गोरोन्थिया जानाय नङामोन होननानै जों सानो बै समाव महिलारी सारनि दिनाव बिटिसि सुक्ति खालामनायाव सोरबा बिग्रायारि बा जाथिनि थाखाय नांसोमग्राफ्रा दासिमबो जेलाव दं नामा दिनै प्रमद बन्धु बिथांनि एग्रिमेन्टआवसो बेफोरबायदि दासिमबो जेलाव थानाय बिदा फंबायफ्रा केस सलायनांनाय बिथांनि एग्रिमेन्टआवसो नुदों होमबा जोंनो बैफोरबायदि दावदै गला बिटिआर एग्रिमेन्टखौ जों मानो इमप्लिमेन्ट खालामनो जोंनि जाथिनि मा रैखाथि पावार दं बेयावलाय बेनिखायनो आंनि मथेब्लाबो बे दावदै गला जेनाखि बिटिआर एग्रिमेन्ट बे बिटिआर एग्रिमेन्टखौ माब्लाबाबो माने इमप्लिमेन्ट खालामनाया मोजां नङा आं सानो जाबाय थिग बेबायदिनो जोंनि बड'लेण्ड एबा बर' हारिनि थाखाय दिनै बिएसि एकर्ड जाबाय बिटिसि एकर्ड जाबाय बिटिआर एकर्ड जाबाय जुदि मानगोनां हाग्रामा महिलारी सार बिथाङा बिटिआर एकर्ड खालामनायखौ गोरोन्थि जुदि नुदोंब्ला बिनि फार्स्ट दायनिगिरि जागोन बिएसि एकर्ड बिएसि एकर्डखौ मानो खालामनायमोन जुदि बड'लेण्ड स्टेट जायगा बिटिसि एकर्डखौ मानो खालामनायमोन बड'लेण्ड स्टेट जायगा जुदि प्रमद बर' सारनि एकर्डखौ जुदि गोरोन्थि नुदोंब्ला दिनैनि दिनाव आंबो बे बाथ्राखौनो प्रकाश नोंथांनाव कुइसन खालामनो लुबैदों दिनै प्रमद बन्धु बिथांनि जेनाखि आन्दलन बे आन्दलना मामोन डिभाइड आसाम 50-50 बड'लेण्ड स्टेट नङा होमबा जोंनो आलादा बड'लेण्ड रायजो नांगौ जेब्लासिम जोङो आलादा बड'लेण्ड रायजो मोना अब्लासिम जों जिराया होननानै गोबां माने जोंनि बर' हारिनि लाइमोनफोरखौ लानानै आन्दलन खालामदोंमोन रायजो राजाफोरखौ लानानै नङा होमब्ला गोबां रायजो राजाफ्रा गोबां बिदा फंबायफ्रा खानाय थख्ला थख्लि हास'लायनानै गोबां रोखोमनि नाम्बार लिरनानै गोबां साजायलायनानै डिभाइड आसाम 50-50 स्ल'गान होदोंमोन मानि थाखाय सेपारेट स्टेटनि थाखाय दा सेपारेट स्टेट मोना गारा दिनैहाय नोंथांमोनहा मानो बिटिआर एग्रिमेन्टखौ लाबोखो प्रकाश बोरमा फान्था दिनै नोंथाङा मानाव गेदेर महिलारी सारनि बिसि आरो बिटिसिखौ रुजुनानै नोंथांमोननि गेसाव बिटिआर एग्रिमेन्टजों माने मा होनो बिदिखौ रुजुनानै जेबो लाब गैया माने कम्पेयार खालामनानै लाब गैया आरो दिनै बिटिआर एग्रिमेन्टआव मा दं बिजाब ओंखारबाय बिजाबखौ फरायनानै नाय बोरमा फान्था प्रकाश आरो बिटिसि एग्रिमेन्टआव मा लिरनाय दं बेफोरखौ नोंथाङा फरायनानै नाय अब्लानो नोंथाङा ससियेल मिडियायाव ओंखारनो लाजिगोन दिनैनि दिनाव नोंथाङा जुदि सासे बिराद गोरों गियानि जुदि मानसिब्ला बिराद गोरों जुदि इउटुबारबा आरो आं बेखौ खावलायबाय बिटिसि एग्रिमेन्टआव मा पावार दं आरो बिटिआर एग्रिमेन्टआव मा पावार दं बेखौ खनसे थांनानै बै बिजाबफोरखौ फरायनानै नाय अब्लानो नोंथाङा लाजिनानै ससियेल मिडियायाव ओंखारनाय नङा प्रकाश बुरबक मोनसे बाथ्राखौ मिथिनानै लानाया मोजां जाय समाव प्रमद बन्धु बिथाङा सेपारेट स्टेटनि थाखाय आन्दलन खालामदोंमोन मुं लानानै नङा होमबा बै आन्दलना सोरबा सेपारेट स्टेटनि थाखाय नङा एकमात्र बिनि आन्दलनानो जाहैबाय माने बिटिसिनि चिफ मानाव गेदेर महिलारी सारनि गादिखौ सेख'नायनि मोनसे आन्दलनसो होननानै जों सानो आरो दा मा नुखो दिनै बिथाङा बिटिआर एग्रिमेन्ट लाबोनानै हाग्रामा महिलारी सारनि गादिखौ सेनानै दिनै गादियाव जिरायाखै होनबा आरो बिथाङा दिनै बै गादियाव जिरायनानै पावार गैयै एग्रिमेन्टखौ लानानै दिनै रायजो राजाफोरनो मा मावनो हाखो प्रकाश बेफोरखौ नोंथाङा मेलेमाव दङ मेलेमाव गैयाबा आं दिनै मेलेमाव खोख्लैनानै होबाय आरो दिनै नोंथाङा बुंदों मानाव गेदेर महिलारी सारा सेपारेट स्टेटनि अनगायै मानो बिएसि एकर्ड आरो मानो बिटिसि एकर्ड लाबोआमोन बिटिआर एकर्डआ जुदि गोरोन्थिब्ला मानो बिएसि आरो बिटिसि एकर्ड लाबोआमोन होनदों
मानो सेपारेट स्टेटखौ लाबोआखै दा बेखौ नोंथांनो फोरोंनांगौ प्रकाश बबे दुनियायाव खनसेनो सेपारेट स्टेट जाफेरखो सोर बबे देशा माब्ला सेपारेट स्टेट मोनखो बबे हिस्ट्रियाव दङ माने खनसेनो स्टेट जानाय बा सेपारेट स्टेट जानाय दा दिनै बिदिबा नोंथांमोना बिटिआरआ सेपारेट स्टेटआ बेनो नामा बिटिआरआनो नामा खोथा दं प्रकाश नों बायदिया बुजिनाय नङा नों बायदि मेलेम गेसाव माने दावदै खलथानि मेलेमा बुजिनाय नङा दा आङो दिनैहाय प्रकाश बुन्दुनिसिम मोनसे एग्जाम्पल होनो लुगैदों बै गय बिफां फांसे बे गय बिफां फांसेनि फिथाइखौ हाननो थाखाय जोङो गाहायनिफ्राय लासै लासै गोजौसिम सुरुप खालामनांगौ नङा होमब्ला बुजिगौ नङा होमबा नोंथाङाबो दा नोंथाङा जुदि बै गय फिथाइखौ हाननोब्ला हानिफ्राय खनसेनो बारल'नानै बे गय फिथाइखौ हानहरलाय हागोन नामा हागोन प्रकाश बुन्दुआ हानो हागौलै रायजोफोर प्रकाश बुन्दुआ खनसेनिफ्रायनो गय फिथाइखौ हाननो थाखाय हानिफ्राय खनसेनो बारल'नानै गय फिथाइखौ मोननो हागौ नाथाय जोंनि मानाव गेदेर महिलारि सारनि बायदिब्ला बै गय फिथाइखौ हाननो थाखाय माने लासैनो बिफांनिफ्रायसो गाखोनांगोन आरो जोंनि बे महिलारिनि टारगेटआ बिदि दिनै बबे दुनियायाव खनसेनो सेपारेट स्टेट जाखो बेफोर आपग्रेड जायो प्रकाश बोरमा फान्था बै समाव बिएसि एकर्ड जादोंमोन बिएसि एकर्डनिफ्राय दिनै आपग्रेड जाबोनानै बिटिसि एकर्ड जादों दिनै बिटिसि एकर्डनि उनाव दिनै आपग्रेड जानानै एकर्ड जालांगौमोन दा बे समावनो दिनै मा खालामदों प्रमद बुन्दु बिथाङा अभारटेक खालामनानै नैबे बिराद गिदिर बिटिआर सान्थि सुक्ति मुङानो बेसेबांबा गोजौ गिदिर सान्थि सुक्तिखौ लाबोनानै बर' रायजोआ मा मुलाम्फा जाखो बेखौ फिननाय हो प्रकाश बोरमा फान्था मेलेम गेसाव दिनै गावनि पावारनि थाखाय गावनि राजखान्थि गादिनि थाखाय एसेबांखिनिसिम गावनि जातिनि दैदेनगिरिफोरखौ फाननो नाजानाय बेफोर नोंनि भाषणफ्रा दिनै गासिबो उल्थाजोबसो बुरबक दिनै जोंनि बर' हारिखौ सोर फानखो दिनै गादिनि थाखाय नोंथांमोननि प्रमद बुन्दु बिथाङा बर' रायजोफोरखौ माबायदि थगायामोन बेफोरखौ गोसोआव दं दा नोंथाङा बेफोरखौ गोसोआव रिभाइन खालामनानै एसे सिन्था खालाम दिनै बर'नि रायजो बा बर'नि दैदेनगिरिफोरखौ दिनै सोर फानखो दिनै बिटिसिखौ सोर फानखो दिनै गादिनि थाखाय प्रमद बुन्दु बिथाङा जोंनि बर' रायजोफोरखौ बा बर' रायजोफोरनो मा कमिटमेन्ट होआमोन दिनै गादि मोननायनि उनाव बिथाङा बै कमिटमेन्ट होनायखौ मावफुंबाय नङा होमब्ला साननो गोनां प्रकाश दिनै नोंथांनि बुंनाया गासिबो उल्थासो एसे सिन्था खालामनानै नाय आरो बिटिआर सान्थि सुक्ति लाबोनायनि उनाव नोंथांमोना सान्थि जाबाय होनदों रावबो रायजोआ सान्थि गैया एकमात्र सान्थि जादों बे इउपिपिएलनि माखासे डायनामिक लिडारफ्राल' दिनै सान्थि जादों खुनु रायजोफ्रा बेयाव सान्थि जायाखै खुनु गरिब गुन्द्राफ्रा बेयाव माबा मोनसे अनसुंथाइ मोनाखै खुनु मावनानै जाग्रा आइ आफा बन दाननानै जाग्रा रायजोफ्रा दिनैहाय मोनसेबो उन्नति जायाखै बिनि सोलायै गासिबो दिनैनि दिनाव बिथांमोना गोबां दुखु खस्थ' सहायनोसो गोनां जादों दा बै दुखु खस्थ' सहायनायानो जाहैबाय नोंथांमोननि सान्थि सुक्ति